गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। नोंसोर फंसे बाथ्राखौ फोथायोना, लोगोआसो लोगोखौ बुथारनो हायो, फोथैनो हायो, गाब्रहोनो हायो। आं आरो आंनि लोगो, जों सानैजों जोबोर लोगो, क्ल'ज, गासैबो बाथ्राखौनो शेयार खालामो। नोंसोर बे बाथ्राखौ फोथायोना? लोगोआ लोगोखौ हाखर गोथौआव गाब्रहोनो हायो आरो बुथारनोबो हायो, बारा सम नाङा। जाय जाय बे बाथ्राखौ फोथायो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जों दिनै मा नुनो मोनदों? बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय काहानि दङ। सोरनिबा फिसाया हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारलांदोंमोन। फिसानि थाखाय बिमाया पुलिसजों हमजानो गोनां जादों। फंबायनि थाखाय बिदाया पुलिसजों हमजानो गोनां जादों। बैसोरनि न'खरासो मिथिगौ ओंखाम बोथिथामखौ माबायदि जानानै थांनानै दङ। रावनिबो बिमाया फिसाखौ गाज्रि जाजानो लुबैया। गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो गावनि फिसाया फिसानोखा। रावबो बिमाया गावनि फिसाखौ आलाय सिलाय जाजानो लुबैया। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव, बर' समाजाव बेफोरबायदि आलाय सिलाय जानानै बिमा बिफाफोरा जोबोद दुखु खस्थ' सहायनानै थानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दङ। बेनिफ्राय आरो जों मा नुनो मोनबावदों? सासे फिसाया अलरेडि जेलावनो खामोन। बिमाया जाम्बि, जेबो मोनथिया, गामियाव थाग्रा, फिसानि मोखांखौनो नुखायाखै। बेनिफ्राय जेलनिफ्राय गनानै फैबाय, फिसानि मोखांखौ साननै नुबाय, बेनिफ्राय गैला। बेनिफ्राय साननैसो उनाव मा? नोंनि फिसाया थैबाय होननानै डाइरेक्ट बिमानि सेराव खाथुमनानै डेड बडिखौ होफैनाय। बिमाया फिसा थानानैब्लाबो फिसा गैयै बायदि। बैसोर बिमायासो मिथिगौ माबायदि ओंखाम बोथिथामखौ जानानै थांनानै दोङो। ओरैबायदि आजिब मोनदों बैफोरबायदि काहानिखौ नुनानै, बैफोरबायदि भिडिअखौ नुनानै। दिनै बैफोर बर' बिमाया मा मिथिगौ? जेबोखौनो मिथिया। खामानि मावनानै जागासिनो दङ। फिसाखौ खांनानैब्लाबो फिसा गैयै बायदि जिउ खुंनानै ओंखाम बोथिथामखौ जानानै थांनानै दङ। बेनिफ्राय आरो मा? लोगोजों लोगो, सानैबो जोबोर मोजां लोगोमोन। सानैबो बबाव थांखो मिथिया। सानैनि सासेया थैबाय। दा सासेया बबाव? ना लोगोआ लांनानै बुथारहैखो? बबाव सासेया? लोगोजों लोगो, सासेया बबाव थांखो? बेनिफ्राय डेड बडियाबो सोलायबावदों। न'सेया बुंदों जोंहानि, न'सेया बुंदों बिमाया जोंनो मोखांखौ एसे देखायदों, जोंहानि। एसे दुखुनांथाव। आं जेबो बुंनो सानाखै बे काहानिनि सायाव। नाथाय लोगोजों लोगो मोनसे जायगायाव थांदोंमोन, बेनिफ्राय सासेया थैहैबाय। दुखुनांथावना काहानिया। जों बेफोरबायदि काहानि जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां नुबोबाय। मोनसे समाव आंनि खाथियावबो जादों। हरसेयावनो साथाम नामा सेंग्राफोर बुथारजादों। सोरजों बुथारजानाय मिथिया। सोरबा सासेनि थाखायसो साथामबो बुथारजादों, ना साथामबो माबा मोनसे भुल खामानि मावनानै साथामबो हराव बेरायनो थांनो बुथारजादों। आसरित काहानि। बेनिखायनो गोबां सानै हयै मानसिजों लोगो जानो गोनां जायो। गोबां सानै हयै खामानि मावनो गोनां जायो। सोरबा सासेया दाय थागोन, बेजों थांफागोन। बेयावबो नोङो मा जानो हागौ? लोगोनि थाखायनो नोंबो थैफानो हागौ। जों बेफोरबायदि काहानिखौ बर' हारिनि गेजेराव गोबां नुबोबाय। जोंनि खाथियावल' जानाय नङा बे, गोबां दाब दाब जायगायावनो बेफोरबायदि काहानि जादोंबो जानो हानाय। बेनिखायनो आं बुंदों, लोगोआसो लोगोखौ बुथारनो हायो। गावनि खास लोगोआ गावनि लोगोखौ बुथारनो हायो, बारा सम नाङा। गावनि खास लोगोआ गावनि लोगोखौ माबा मोनसे खैफोदाव खोलैनानै बुथारनो हायो। आं बिसोरनि काहानिखौ बुङाखै, बिसोरनि काहानिया मा मिथिया। दिनै सानैबो लोगोमोन, सानैनि सासेया थैबाय आरो सासेया बबाव दोङो जों बेखौ नुनो मोनथ'वाखै। बेनिखायनो जोङो गोबां सानै हयै लोगो जानो गोनां जायो। नङाब्ला जोङो मा? सोरबा सासेनि थाखायनो सोरबा सासेया गाब्र'फानोबो हागौ। मोजां मानसियाबो सोरबा सासेनि थाखाय गोथौ हाखराव गाब्र'फानो हागौ। बेनिखायनो गोबां सानै हयै, गोबां साबधानै खामानि मावनो गोनां जायो। आं बेखौनो बुंगोन। जाय खामानिखौ मावोब्ला माने गाब्र'थावना, बेफोरबायदि खामानिखौ दिनैनि दिनाव मावनाङा। दिनैनि दिनाव मबाइलनि जुग, कम्पिउटारनि जुग, सोलोंनो जोबोर इजि। मोजांखौ सोलोंनो हायो, गाज्रिखौबो मा जों ओरैनो गारनो हायो दिनैनि दिनाव, गोदोनि जुग नंला।
माबायदि जों लोगो जायोब्ला माबायदि खामानि मावोब्ला जोङो साक्सेस जागोन माबायदि खामानिखौ मावोब्ला जों गाब्र'गोन दिनैनि दिनाव गासैबो मोनथिखाजोबनाय बेनिखायनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन सानै हयै खामानि माव जाहाथे बेफोरबायदि गोदाव सोराव हर ससेयाव लामा ससेयाव लोगोजों लोगो थांबाय सासेया गावथारजाबाय सासेया बबाव दङ मोनथिया बेफोरबायदि मालाबाबो जानाङा मोजां खामानि माव बिमा बिफानि थाखाय खामानि माव बिमा बिफाया सानफ्रोमबो फिसाखौ बावनो हाया बिमा बिफाया सानफ्रोमबो फिसाखौ माने मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो सानफ्रोमबो फिसानि फारसे बिमा बिफानियाव साननाय थायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द।